खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। दिनै जोङो मरनाय टी गार्डेनाव थांनो नागिरदों लोगोफोर, गसाइगावनि खोलाहा। लामा मोजां सफैबायलै लोगोफोर, नै फुरा लामा मोजां सफैबाय। बाबारे बाब। गोमोरहां नोंनि बे सावगारिया मानिबा गाबजों जाखांफिनबाय, रानलांनाय बै मेगननि मोदैया गोसोखांना नोंखौ। लोगोफोर एकथ' नुबायना बेयाव स्टाकल' बारा नङा, डिसकाउन्टआव मोनबावदोंसो। थ' लोगोफोर जों फाइनालि दै होदों लोगोफोर। साहायाव माबायदि दै होयो ने? दिनैसो नुदों। माने जोंना आसामा साहा बागानजोंनो फेमासखा नालाय लोगोफोर। ओरै गसाइगावनि ओरै खोलाहाबो मरनाय होननाय मोनसे टी गार्डेन नुदों। नोंथांमोना फैनोबा फैनो हागोन, बिराद मोजां। खिन्थु बिराद गुवार दै लोगोफोर। साहा फेक्टरि नै लोगोफोर, बेयाव नाय मरनाय टी गार्डेन मामोन? टी गार्डेनाव हाबबाय लोगोफोर। थ' जोङो दा मरनायाव हाबजेनबाय। ओरैबो दं नै गाइस, ओरैबो दं। थ' दैहुंनि चेनेलाव बरायनानै लाबाय दे लोगोफोर। माने जोबोद गुवार दै बेयो, माने जोंना आसामा साहा बागानजोंनो फेमासखा नालाय लोगोफोर। थ' ओरै हेन्डसामफोर दं। ओरै जोंना ड्राइभारा सालायदों। माने जोबोद गुवार दै लोगोफोर, आयौ। ओरैबो दं गाइस। खमैबो 100 बिगानि खम जानाय नङा दे। ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा बावदे, बेयाव साहा बागानजों लोगोसे मोनसे बिराद मोजां प्लेस दं। नोंथांमोननो आं बेखौ खोन्थानो नागिरदों। थ' गोबां मानसियानो बेयाव माने सेलफि लानो फैयो दै लोगोफोर। थ' नोंथांमोनहा नायनो बेखौ नुबायना? नालेंखर बागान ना थाल बागान बेलाय? माने बेयाव माने बलिउडनि फिल्म शुटिंबो जायो दे सम सम। बिराद जानला मोनला सालायोलै लोगोफोर। बेयाव एसे फट' लानानै थांसै लोगोफोरजों। गोमोरहां नोंनि बे सावगारिया मानिबा गाबजों जाखांफिनबाय, रानलांनाय बै मेगननि मोदैया